हाग्रामा ब्रिज दं या दं बा प्रमद ब्रिजआवबो दं 17 बोसोर हाग्रामा महिलारि सारा बिटिसिखौ दैदेनलांबाय बिनि उनाव प्रमद बर' सारा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों 5 बोसोर बिटिआरखौ दैदेनबाय दानिया फैबाय थानाय जिथुनाखि बिसायख'थिनि गेजेरजों सोर बिटिसिनि चिफ जागोन नोंथाङा मा सानो बिटिसिनि चिफ जानायाव जोंहा इपिपिएलनि दिनै जोबोद रंजानाय दिन जोंहा 10थि गायसननाय सान दिनै जों फालिगासिनो दं दतमायाव दिनैनिफ्राय 10 बोसोर सिगां 5 आगस्टआवहाय नैबे दतमानि थुलुंगाफुरियावनो जोंनि इपिपिएल हान्जाया जोनोम मोनदोंमोन जोनोम मोननानै दिनै जोङो 10 बोसोर जोङो दावबायबोबाय 10 बोसोराव जोङो थांनाय 4 बोसोर बिटिआरनि सरकार सामलायनायनि बिबानखौबो जों रुजुनबाय बिबान रुजुननानै जोंनि ओनसोलाव जोङो गोजोन गायसनबाय बयनोबो न्याय होनो जों नाजाबाय आरो जौगानायनि हाबाफारिफोरखौ मावफुंजोबनो थाखाय जों जोबोद अहरह नाजाबोबाय दिनैनि बे गोथार सानाव जोंनि इपिपिएलनि साफ्रोमबो मावथिफारिया बिथांमोननिसिम जोंनि दैदेनगिरिफोरनिसिम जोंखौ अनग्रा रायजो राजाफोरनिसिम जोंखौ हेफाजाब होग्रा रायजो राजाफोरनिसिम आरो बयबो बड'लेण्डनि रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय जोंथ' बिसायख'थिनि थाखाय जेब्लायबो साखाफारा जों बिसायख'थि फैबासो साखाफारा जायो बेबायदि नङा जों सानफ्रोमबो जिहेतु रायजोनि गेजेरावनो थायो रायजोखौ सिबिबाय थायो रायजोनि अननायजों जों जेब्लायबो हाबाफारिफोर मावबाय थायो गतिके जोंना बिसायख'थि फैबा बेबायदि स्पेशल जेबो प्रिपेरेसननि दरकार जाया जेब्लानि बिसायख'थि फैगोन होनबानो जोङो गेलेगोन आरो ग्रोम देरहाजोबगोन जों जेब्लानाखि बिसायख'थिखौ फोसावगोन इलेक्शन कमिशना जेब्लानाखि बिसायख'थिनि दिन थारिखखौ फोसावगोन अब्लानो जों बिजाथिफोरखौबो फोसावगोन जोंनि भारतीय संबिजितनि सिङाव भारतनि जे संबिजितनि बिजाब दं बेखौ आं जोबोद फरायबाय फरायनानै दिनैसिमबो आं नुवाखै जे सोरखौहाय सेथि थाखोनि नोगोरारि आरो सोरखौ नैथि थाखोनि नोगोरारि जोंनि संबिजितनि सिङावथ' बे लिरनाय गैया सेथि नोगोरारि आरो नैथि नोगोरारि होननाय जेरावबो लिरनाय गैया जोंनि बिटिआरआबो जिहेतु संबिजितजोंनो सोलियो संबिजितनि 6थि फारिलाइनि सिङाव सोलियो गतिके बेयाव सोरखौहाय सेथि नोगोरारि आरो नैथि नोगोरारि होननाय दं रावबो नैथिबो नङा रावबो सेथिबो नङा बयबो समान जोंनि संबिजितनि 14 नं दफायाव फान्डामेन्टेल राइट गुदि मोनथाय बाव लिरनाय दङ बे गुदि मोनथायाव मख'दों जे बयनोबो इकुवेल राइट्स एन्ड इकुवेल अपरचुनिटिस रावबो उन्दै नङा रावबो गिदिर नङा बयबो इकुवेल होननानैसो संबिजिताव लिरनाय दं होननानै आं फरायदों बिथाङा आरो फोरमायदों जे बिजेपि दोलोनिफ्राय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो 6 शेड्युल बे मोननै फारागथिनि मोनसे कुइसन बिथाङा सोंखांदों रायजोफोरनि सिगाङाव फोरमायदों जे बे माबोरै मोननै माबाया 6 शेड्युल आरो ट्राइबेल बेल्ट ब्लक मोननै माबाया बोरै जाखो बे खोथाखौ बिथाङा फोरमायदों दा जोंहा दिलीप सैखिया बिथाङा सासे बहुत सिनियर लिडार बिथाङा भारतीय जनता पार्टीनि आसाम रायजोनि आफादगिरि जोंनिबो बियो दैदेनगिरि जों जोबोद मान होयो जोङो बिथांखौ जोबोद माने अनोबो अननायखायनो जोङो थांनाय बिसायख'थियाव जोबोद खस्थ' खालामनानै बिथांखौ जों देरहा होदों जोंनि बिटिआरनि रायजो राजाफ्रा बिथांनि सायाव गोबां मिजिं दं गोबां सिमां दं जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय माबा मोनसे मावनानै होगोन होननानै पार्लामेन्टआव थांनानै बिथाङा गावनि आवाजखौ देखायहैगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ नाथाय दिनै बिथाङा बे 6 शेड्युल आरो बेल्ट एन्ड ब्लकनि बाथ्रा मख'नानै मोनसे नङा मोनसेखौ बोखारगोन होननानै जे बुंदों दा बे बेल्ट एन्ड ब्लक आरो 6 शेड्युल बे मोननैबो जोङो उदांस्रिनि साननिफ्रायनो सोलिबोनाय मोनसे आयेन जे बेल्ट एन्ड ब्लक प्रोटेक्टेड बेल्ट एन्ड ब्लकआ 1866 मायथाइनि जे हानि आयेन दङ हाखौ सामलायनो थाखाय जे आयेन बानायदोंमोन 1886आव ब्रिटिशनि समाव बे समनिफ्रायनो फैनानै 1947 मायथाइयाव प्रोटेक्टेड बेल्ट एन्ड ब्लकखौ सोरजिनाय जादोंमोन मोनसे थांखि लानानै दा 1947 मायथाइयाव जायफोर दैदेनगिरिफ्रा बेखौ नांगौ होननानै गायसनदोंमोन नांगौ होननानै बेखौहाय इमप्लिमेन्ट खालामदोंमोन आरो 6 शेड्युलखौबो बै समावनो इमप्लिमेन्ट खालामदोंमोन बे इमप्लिमेन्ट खालामग्राफ्रा गोरोन्थिमोन होननानै बिथाङा बुंनो नागिरदों आरो 2003 मायथाइयाव जेब्लानाखि बिटिसिखौहाय जागायनाय जादोंमोन बिटिसिखौ सोरजिनाय जादोंमोन बे समावथ' गोरों गोराफ्रा गासिखौबो स्टाडि खालामजोबखानानै मोनसे जायगायावनो 6 शेड्युल आरो मोनसे जायगायावनो प्रोटेक्टेड बेल्ट एन्ड ब्लक सोलियोना सोलिया बे गासिखौबो सानजोबनानैसो बे बिटिसिखौ सोरजिदों बा बिटिआरखौ सोरजिदों 2020 मायथाइयाव गतिके बिथाङा गावखौनो बहुत गोरों राय साजायनो थांनानै
गावखौनो माने जाद्रायाखसै नामा होननानैसो प्रमान होनाय बायदि मोनसे नुनो मोनदों आङो बिथांखौ खावलायदों जाहाथे बिथाङा आयेनखौ जाहाथे मोजाङै फरायबावो आरो बिथाङा हारसिङै जेखौबो सोलायनो हाया बे जिनिसखौ बिथाङा बजबनानै लानाया मोजां नङाबा जोंनि रायजोफोरनि गेजेराव मोनसे कनफिउजन मोनसे केअस मोनसे गावजों गाव भुल बुजाबुजि सोमजिगोन बेखायनो दिलीप शइकिया बिथांखौ आङो मोजाङै सानफिननानै नायनो थाखाय खावलायदों फैयोब्ला बयबो रायजोनि गेजेराव थांगोन रायजोनि गोसोखौ देरहानो सेस्था खालामगोन आरो बिसायख'थि फैयोब्ला जिहेथु नोंथांमोननि खौरां बिजोंनि सोंनायाबो बारा जालाङो सोंनायनि फिननाय होनायाव हयथ' बिथाङा गोबां बाथ्रा बुंबाय दा बेबायदि बुंनाया बयबो बुंगोन खिन्थु जों बुंनाय समावहाय जाहाथे रायजो राजाफोरनि गेजेराव जेबो गोहोम गोग्लैहैया गाज्रि मोनसे थासारि सोमजिया जोङो बेखौ बयबो दैदेनगिरिफ्रा गोसोआव लानाया मोजां बिपिएफनि दैदेनगिरिफोरा बा हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन जे इउपिपिएलआ जयै फैयोब्ला जों गोरोबनायाव दङ नाथाय बिथांमोना बे गोरोबनायनि सिगांनो मैयायो मोनसे टिकेट डिक्लेयार खालामबाय 22टा बे बेलायाव मा बुङो होमब्ला नोंथांमोना सानदो हाग्रामा महिलारि सारा फारसेथिंजाय गोरोबनायनि बिबुंथि बुङो आरो गोरोबनायनि सावरायनायनि सिगांनो दुलाराय बर' फरायसा आफादा जे मोनसे खावलायदों जे इउपिपिएल आरो बिपिएफआ ज' जानांगौ होननानै बे जिनिसखौ बिथाङा जोगारनानै मैया जे बिजाथि फोसावबाय बेयावनो बुजियो जे हाग्रामा महिलारि सारा खौसेथिनि थाखाय माब्लाबाबो हाबा मावा जोङो 25निफ्राय 35 मासि जोङो दखल खालामनो हागोन होननानै जोङो बिराद बिसासि जों 40 बिजाबावबो गेलेगोन नैबे लामाया बिसमुरि टु सरलपारा थांग्रा लामा बे मिथिबाय ना भुटान थांग्रा लामा नायदो बे लामानि अबस्था दिनैसिम इउपिपिएल सरकारा खै बोसोर जालांखो खै बोसोर जाखो जाबायलै एसे माबायासो 5 बोसोरानो जाबाय 5 बोसोर जाबाय अब्ला दासिमबो बे लामाखौ नायस'नाखै आरोना बिसोरो मा अबस्थायाव दं लामाखै लामानि अबस्था एखे बुंबा दुखु मोनो जोंना बिटिआर सरकारनि मानसिफ्रा नङा होमबा जाय हक बेफोरबायदि लामाफोरखौ बे बुंनो थाङोबा भुटान थांग्रा लामा अरिजिनेल लामा बे मोनसे एकदम मेन लामाथार दा सरलपारा थांनो होनोब्ला बे लामाजों थांनांगोन उपाय गैया मोनसे खोथायाव ओरै सान्थिफुरजों थांजायो थांजाया नङा थेवब्लाबो नैबे क'क्राझारनिफ्राय जानानै थांग्रा लामा मेन आरो दा बेफोरबायदि लामाखौ मावनानै होआब्ला बिटिआराव थाखानाय लामाफोरखौनो मावना होआब्ला बर' ओनसोल एलेखायाव थानाय लामाफोरखौ नायस'नाब्ला आरो सोर नायबावगोन हेमन्त मामाया फैनानै बेयावथ' नायफैया नङाना बेखौ नायनांगौ दायथ' जादों प्रमद बर' सारनि बिटिआर सरकारनि नङा होमबा नै लामानि अबस्थाफ्रा नै बै समनिफ्रायनो फैगाफ्रामबो गाज्रि नुफैबानो बे लामाखौ बिसोरबोथ' गाज्रिखौनो नुबाय थाखायो दा गाज्रिखौ नुबाय थाखायो माब्लाबा मोजां नङा बे लामाखौ गैया दस्रा लामाफ्रा जोंजोब्बाय खिन्थु नङा होमबा जेरै दस्रा लामाखौ मावना होदों बेफोरबायदि मावना होबा मोजां जागौ बयबो सानो नङा होमबा मावोबा जों पाब्लिकफोरनि थांलाय फैलायनि थाखाय बिराद मोजां जागौ आरो मोजां जागौ मावना होयोबा आरामिया नोंसिनि बिटिआरावथ' हाग्रामा ब्रिजआ दंमोन हा हाग्रामा ब्रिज दं गैया दङ बैयाव दङ दं ओमफ्राय प्रमद ब्रिजआवबो दं गैया प्रमद ब्रिज गैया नोंसिनि बिटिसि ओनसोलाव हाग्रामा ब्रिजखौथ' दं होननाय खोनानो मोनदां खिन्थु प्रमद ब्रिज दंना गैया जोंहाथ' नैबे चिरांनि सिमा ओनसोलावहाय माने बानायनाया बानायबाय सिगांनि हाग्रामा सरकारा ओमफ्राय दाथ' फ्रायानो बुंनो थाङोब्ला जोंहा प्रमद बर' सार दैदेननाय सरकारा दिनैसिमाव बेबायदि गिदिरथार ब्रिज मुंदांखा बानायथ'नाय जायाखै बिथाङा हयथ'बा उननि समफ्राव बानायगोनबो जानो हागौ बा बानायाबो जानो हागौ बेखौ जों बुंथ'ला आरो ओमफ्राय दाथ' जोंना हाग्रामा सारनि ब्रिज दङ बिराद गोलाव खाथियावनो थानाय साहाजों सापागुरिनि साहा ओमफ्राय दा ओरै आइफवालियाव दङ जोंहा दि जाब्रां ब्रिज बेबो हाग्रामा सारनिनो सरकार समावनो बानायखानाय दा एक्जेक्टलि माने जास्ट सरकार हिसाबै माने प्रमद सरकारनि मानसिफ्रा बे दालांखौ माने अपेनिं खालायनानै होनाय जादों आरोखि नोंथांमोननि जिथुनाखि चिरां जिल्लायावनो जा बा बिटिआर ओनसोलावनो जा थांनाय आगुनि जिथुनाखि चिफ हाग्रामा महिलारि जायखौ बुङो बिथाङा बांसिन खामानिखौ मावना गालांखो ना दानि गोदान सरकारा बुंनो थाङोब्लाथ' जोङो नैबे 17 बोसोरावहाय मावनाय नुथायखौहाय जोङो हाग्रामा सारनि
आमोलावहाय बांसिन नुदों खिन्थु दा नैबे गुसुं सम 5 इयार नैबेसिमावहाय जोङो प्रमद बर' सरकारनि सालायनायावहाय दासान्दि एसेबां खामानि दालां बायदिसिना मावनायखौ जों नुथ'नाय जायाखै ओरैनो फिसा फिसौ गामि ओनसोलफोरावहाय दंग' बान्दो बायदिसिना मावनायखौहाय जोङो नुनो मोनदों हयथ'बा गोलाव सम बिथाङाबो सरकाराव जुदि थाबाय थानो मोनोब्ला मावलांबाय थागोनबो जानो हागौ दा बेनो आरोखि खिन्थु जेनाखि गिदिर गिदिर दालां ब्रिजफोर मावनाय बियो मोजां खामानियाखौ जोङो बांसिनै हाग्रामा सारखौ मावनायखौहाय आङो नुनो मोनदों आरो 17 बोसोर हाग्रामा महिलारि सारा बिटिसिखौ दैदेनलांबाय बिनि उनाव प्रमद बर' सारा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों 5 बोसोर बिटिआरखौ दैदेनबाय दानिया फैबाय थानाय जिथुनाखि बिसायख'थिनि गेजेरजों सोर बिटिसिनि चिफ जागोन नोंथाङा मा सानो बिटिसिनि चिफ जानायावथ' दा जोङो नुबाय थादों जोङो माखासे गामि ओनसोलफोराव गिदिंनाय हिसाबै हाग्रामा सारनि दैदेननाय एबा हाग्रामा सारजों माखासे गोबां जगदान जानायखौ जोङो नुनो मोनबाय थादों दा बिटिआरआव बुंनो थाङोब्ला नैबे 2025आव दा नुनाय बायदिब्लाथ' हाग्रामा सारखौनो जोङो चिफ जाफिननायखौ जोङो नुनो मोनदों आरोखि माखासे गिदिंनायनि बेलायाव जयनिंनि बेलायाव दा हाजार दाब गुबुन गुबुन जायगाफ्रावहाय लोब गामियाव गैयालाबो 10 कहर 20 कहर बेबायदि हाग्रामा सारजों जयनिं जानायखौ जोङो नुनो मोनबाय थादों आरो नोंथांनि साननायाव मा थारैनो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों हाग्रामा महिलारिया फिन आरोबाव बिटिसिनि चिफ जाफिनगोन होनना सानो नामा आंथ' हाग्रामानि जानानै एबा आङो बिपिएफनि सासे कर्मि जानानै आङो सानो माने जोंहा हाग्रामा सारखौनो जोङो चिफ बानायफिनो होननानै जोङो साननाय थागासिनो दं आरो गोबां रायजो राजायानो मतामतनि गेजेरजोंहाय हाग्रामा सारखौनो चिफ जाफिनजानो लुबैनायाव एक्टिभ दंजोबो आरो